खुलुमबाय इडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय फंबाय बिनानावमोन दिनै नोंथांमोननि थाखाय सोंनाय फिननाय आयदा लानानै फैदों आरो बे आयदायाव दिनै मुलुगनि मोन 20 हादोरनि राजथावनिफोरनि खोथाखौ जों मिथिनो हागोन। बिदिब्ला नोंथांमोना दासिमबो जुदि इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनाव थुखावना हो जाहाथे नटिफिकेशना मोनहैग्रोयो भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगोनो भिडिअफोरखौ नायग्रोनो हायो। फैदो बिदिब्ला फंबाय बिनानाव सोंनाय फिननाय आयदाखौ जागायनोसै। सेथि सोंथिया जादों आमेरिका जुथाइ हादोर एबा USA नि राजथावनिया बबेहाय दङ? USA नि राजथावनिया जादों वाशिंटन DC आव दङ। कानाडा हादोरनि राजथावनिया बबेहाय दङ? कानाडा हादोरनि राजथावनिया अटावा होननाय जायगायाव दङ। थामथि सोंथि ग्रेट ब्रिटेननि राजथावनिया बबेहाय दङ? ग्रेट ब्रिटेननि राजथावनिया लण्डनाव दङ। लण्डना इंलेन्डनिबो राजथावनि। ब्रैथि सोंथि जार्मानी हादोरनि राजथावनिया बबेहाय दङ? फिना जाबाय बार्लिन। बार्लिन सोहोरावनो जार्मानी हादोरनि राजथावनिया दङ। बाथि सोंथि भारतनि राजथावनिया बबेहाय दङ? जों मिथिगौ बयबो जोंनि हादोरनि राजथावनिया गोदान दिल्लीयाव दङ। दथि सोंथि जापाननि राजथावनिया बबेहाय दङ? जापाननि राजथावनिया टकिअ'आव दङ। स्निथि सोंथि बैजिंआ मा हादोरनि राजथावनि? जों मिथिगौ बैजिंआव चीन हादोरनि राजथावनिया दङ। इस्लामाबादआ मा हादोरनि राजथावनि? इस्लामाबादाव एबा पाकिस्ताननि राजधानिया जादों इस्लामाबाद। इस्लामाबादाव पाकिस्ताननि राजधानिया दङ। बांलादेशनि राजथावनिया बबेहाय दङ? बांलादेशनि राजधानिया ढाकायाव दङ। इंलेन्डनि राजथावनिया बबेहाय दङ? इंलेन्डनि राजथावनिया लण्डनाव दङ। खोला आफ्रिकानि राजथावनिया बबेहाय दङ? खोला आफ्रिकानि राजथावनिया मोनथाम जायगायाव दङ, नाथाय सरासनस्रायै केप टाउनखौ बिथांमोना राजथावनि होननानै गनायना लायो। नेपालनि राजथावनिया बबेहाय दङ? नेपालनि राजथावनिया काठमान्डुआव दङ। नेपाला सिगां राजतन्त्रमोन, बेहाय सुबुंखान्थि हादोरा गैयामोन, दा नाथाय सुबुंखान्थि हादोर जाबाय। पेरिसआ मा हादोरनि राजथावनि? पेरिसआव फ्रान्स हादोरनि राजथावनि दङ। रासियानि राजथावनिया बबेहाय दङ? रासियानि राजथावनिया मस्क' सोहोराव दङ। मस्क' सोहोरानो जादों रासियानि राजथावनि सोहोर। इटालीनि राजथावनिया बबेहाय दङ? इटालीनि राजथावनिया रम सोहोराव दङ। ब्राजिलनि राजथावनिया बबेहाय दं? ब्राजिलनि राजथावनिया ब्रासिलिया होननाय सोहोराव दङ। पलेण्डनि राजथावनिया बबेहाय दङ? पलेण्डनि राजथावनिया जादों वार्स'। इराकनि राजथावनिया बबेहाय दङ? इराकनि राजथावनिया बागदादआव दङ। UAE नि राजथावनिया बबेहाय दङ? UAE नि राजथावनिया आबुधाबि सोहोराव दङ। सुइजारलेण्डनि राजथावनिया बबेहाय दङ? बे जाबाय बेरेन, BERN बेरेन। बे जायगायावनो सुइजारलेण्डनि राजथावनिया दङ। बे सिटिखौ सुइजारलेण्डनि फेडारेल सिटिबो बुंनो हायो। फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदाया दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। सोंनाय फिननाय आयदाखौ लानानै फिन गुबुन मोनसे भिडिअआव लानानै फैफिनबावगोन। नोंथांमोना इडुकेट्स बड'लेण्ड चेनेलखौ दिनैनो दानो
साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनाव थुखावना हो दामखावना हो जाहाथे नटिफिकेसना सिगांग्रो मोनहैग्रोयो भिडिअ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नायनो हाग्रोयो। गोजोन्थों।